बर' समाजाव फिन आरोबाव हाबा जाखानाय सुबुङानो गुबुनखौ लाना खारनायनि मोनसे लाजिनांथाव जाथाय। बर' हारियाव हाबा जाखानाय हौवा हिन्जावा गुबुनखौ लाना खारनाया थारैनो मोनसे हारिमु बादिसो जामारबाय। सानफा एफा गोबां बर' सुबुंफोरा गावनि गोजोन नखर संसार गथ' गथायखौ गारनानै गुबुनखौ लाना खारना थाहैनाया सोर हायो होननाय बायदि बयबो गावजों गाव बादायलायनाय बायदिसो जानो हमबाय। हौवायानो जा हिन्जावानो जा मोन्नैबो समान समान। दिनैबो जोंनि खौरां बिजोङाव चिरां जिल्ला रुनिकाटा थानानि सिङाव गोग्लैनाय भारत भुटान सिमना दादगारि हाथिसार ओनसोलनि खोला दावागुरि गामिनि थागिबि प्रमद बसुमतारिया गावनि असे बिसि रन्जिमा बसुमतारिखौ गारना गामिनि समाजखान्थिखौ सिफायनानै चिरां जिल्ला आनन्द बिसिडिसिनि सिङाव थानाय बिटिनि सालबारि गामिनि अन्जना बसुमतारिजों बहाबा खारनानै दंहैयो। बिहा सासे उन्दै गथ'साबो दं। सासे फिसाखौ लानानै दा दुखुथिया बिसिया मारै जाहोगोन मारै मागोन नखर सामलायनायाव गोबां जेंनायाव गोग्लैनानै दं। आंगो बिसि रन्जिमा बसुमतारिया दा गाबै गाबै फैफिननो थाखाय खौरांनि गेजेरजों गावनि फिसायखौ जेबो दाय होनाय नङा आरो मोजाङैनो संसार जाफिनगोन होननानै खावलायहरदों। आंथ' दा जेबो मावनायनि राहायानो गैया। प्रमद बसुमतारिनि आंगो बिमा आरो गामिनि गामि गोरा आनाराम ब्रह्मआबो प्रमद बसुमतारिखौ जेरावखि थाया मानो न'आव फैफिननांगौ होनना खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। नोङो गिदिंनानै फैफिनदो। नोङो फिसा सासे दङ। नोङो बेखौ अननानै नोङो गिदिंनानै फैफिनदो बाबु। लोगोसे सोरबाफोर बहाबाफोर नुबाय बायोब्ला 7896507703 जानबुं अनजिमायाव खिन्थाहरनो खावलायदों। आंनि नामा रन्जिमा बसुमतारि, जोंनि गामिनि नामा दावागुरि, बियो चिरां डिस्ट्रिक्ट। आंनि न'खराव गोबां समयसाफोर जादोंमोन। बिदिनो दखानाव थांनो होननानै थांदोंमोन, नाथाय दिनैसिमावबो फैयाखै। ओमफ्राय बियो बे अन्जना बसुमतारि होननायखौ सोर थांदों होननाय खोनादों बेखौ लानानै। बिटिनि सालबारिनि होननाय खोनादों। ओहो जेबो खबर मोनाखै। आङो आंनि फिसायखौ मोनफिनजानो लुबैयो आरो फैनानै बिखौ जेरै सिगां बायदि संसार जादोंमोन बेबायदिनो जाजाफिननो लुबैदों। आंना फिसाजो सासे दं, बियो 8 बोसोर जाबाय, दा क्लास 2आव फरायदों इंलिस मिडियाम प्राइभेट स्कुलाव। आंथ' दा जेबो मावनायनि राहायानो गैया। हागोन हाया जानानै दङ। आङो रायजो राजानिसिम बेखौनो खावलायो, जुदि आंनि फिसायखौ नुयोब्ला हमनानै दोनथों। नुयोब्ला औ नाम्बार होनाय जागोन बिदिनो मबाइलावहाय। रायजो राजानिसिम बेखौनो खावलायो आं, बे स्क्रिनावहाय आंनि मबाइल नाम्बारखौ होनाय जागोन, बेयाव कल खालामब्लानो जाबाय। आङो बेखौ फैफिनबा जेबो खालामनाय नङा आरो मोजाङैनो मिलायनानै जाफिनगोन। बाबु, नोङो आंनि फिसा सासेल' फिसा नोङो दिनैहाय हिन्जावखौ नागारनानै मानो थांखो? दिनै नोङो हिन्जावखौ मानो आलाय सिलाय खालामलांखो? फिसा सासे दङ, बेखौबो नागारनानै थांबाय नोङो। मानो नोंनि जिबनाव अननाय गैया जाखो बाबु? नोङो गिदिंनानै फैफिनदो। नोङो फिसा सासे दङ, नोङो बेखौ अननानै नोङो गिदिंनानै फैफिनदो बाबु। नोङो सिगांहाय जेरै मोजां मोननानै लाबोदोंमोन बेबायदि नोङो संसारखौ जानो मोजाङै फैफिनदो। नोंखौहाय मोजाङै रावबो जेबो खालामनाय नङा। फै, नोङो रायजोफोरजोंहाय मोजाङै जगाजग लाफैदो बाबु सना। नोङो आंखौबो नागारनानै थांबाय, हिन्जावखौबो नों आलाय सिलाय खालामलांबाय। नोङो आंखौ फुथियामोनब्लाबो आं नोंनि संसार जानायखौ मोजां जालानो आं नोंखौ मोजां मोनोमोन। नोंनि न'खरा गोम गोम जालानो जायोमोन। नोङो एफाबां फैसा नोङो नस्थ' खालामबाय। फिसा फिसौखौ माजों नोंनि बिसिया माजों मोननानैहाय फोरोंगोन? नोंखौ आङो नोंनिफ्राय आं जेबो मोनजायाखैब्लाबो आं अनेक नोंखौहाय आङो थाइसे थाइनै नोंनिफ्राय मोननांगौहाय आंसो नोंखौहाय अननानै आं हरनोमोन। दिनै नोङो मानो
बिमानि अननायखौ मानो सिनायाखिसै हिनजावावबो बुजालाबो नोंखौ अनदोंमोन मोजां जाथों होननानै नोंखौ लामा नायदोंमोन दिनै नोङो इसोरनि बाथ्राखौबो नोङो मिथियोमोन नोङो बेबायदिफोरखौबो नोङो सैयामोन मानो नोङो बिदियावहाय आन्दायलांखो बाबु बे आन्दायनायनिफ्राय नों गिदिंनानै फैफिनदो बाबु अनखांनानै बाबु नोंनि जिबनाबो नोङो गोथां थागोन फैफिनदो बाबु अननानै नोङो फिसाखौहाय नोङो सासेल' फिसालाबो नोङो मोजां गियान होफैदो फोरोंनायावहाय थाखा फैसा मबेनिफ्राय दिहुननानै फोरोंनो नाथाय गोदाव सोराव जानोसै नोङो फिसाखौहाय नोङो अननानै फैफिनदो बाबु हामजाबा खामला मावनानै गावनि उदैखौसो सुफुङो ना फिसानि होनांगौ मानलि थाखा होनो ना लेखा बायनो दिनैहाय बेखौ गासैखौबो नोङो सानखांदो बाबु जाबाय दा गिबियावनो खौरांगिरि नायगिरि रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ गिबियावनो जासिहरग्रोनाय थाबाय दा नैबे जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट हाथिसार एरिया दागगारि ओमफ्राय गामि दावागुरि बे नैबे जोंनि दावागुरि गामियाव प्रमद बसुमतारी बिथाङा थांनाय 14 तारिख सनिबार बेलासि समावहाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन बे ओंखारलांनायनिफ्रायनो बिथाङा न'आव फैफिनाखै खोनानाय बायदिब्ला बिथाङा गुबुन हिनजाव लानानै गुबुन जायगायाव दंहैयो दा बिथाङा जेरावखि थाया मानो फैफिननांगौ न'आव बिहा बिसि दङ फिसा सासे दङ बिथांनि जे फोरोंनाय बिथांमोननि जे न'खर खुंनाय बेहाय गारजेन गैया बिथांमोना गोबां दुखु खस्थ'आव गोलैनानै दङ बिनिखायनो बिथाङा जेरावखि थाया मानो फैफिननांगौ मोजाङै रुजु रुमु जेरैखि सिगाङाव जाबोदोंमोन बेबायदि संसारखौ जाफैफिननांगौ बिनि थाखायनो बिथाङा जेरावखि थाया मानो जोङो खावलायहरो बिथाङा फैफिननांगौ बिथांखौ आं खावलायो गामिनि गावबुरा जानानै बिथाङा फैनानै माने मोजाङै संसारखौ जाफैफिननांगौ बिनि थाखायनो जेरावखि थाया मानो थाबैनो फैनानै बिथाङा जे बिसि फिसा समाजजों गोरोबनानै संसारखौ जाफैनो थाखाय आं बिथांखौ खावलायहरनाय जायो रायजो राजाफोरनिसिम नोंथाङा माबा मोनसे खावलायहरनो सानो रायजो राजाफोरनिसिम बेखौनो खावलायहरनो सानो आङो जे स्क्रिनाव फन नाम्बार होनाय जागोन बे फन नाम्बाराव फन खालामनानै खिथाहरनो हागोन साफ्रोमबो रायजो नायगिरिफ्रा नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360